थाबथादों थाबथादों खोनायाखै एबारसो जागोन दे भागो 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 गैला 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 साल्ला जायाखै र' जायाखै टेरेरेरे टेरेरेरे नांथा नुंथा नांथा नुंथा जाबाय थायो बिदिजोंलाय बोरै जानोसै एडभार्टाइस सालायबाय
खोनायाखै साला बोरैबासो खालामदोंเบาดูไปทีเบาดูไปทีเบาดูไปทีIt's 11 남타 잡으리 아와살리 Teman zebra Allah mana saya ni dah nokti
말래 좋죠. 잡아 있어. Lala 대신 잡아. 이러면. 잡아. 맛있습니다. 알라리. 아. 사라 옛말에 써버리기.
बोरै थांनांगोन दालाय लामायानो गोथेबाय गोजौजोंसो गाखोनांगौमोन ना
बोरै जाखो गथ'नायालाय? Gooley gooley. Hey, गेलेबाय मानसिफोर। आयै साला। स्कूल जाना पड़ेगा। र आं मायावबा नायदों। आं उनथिंसो थांनो नागिरदोंमोन जायासै। माखौ नायो माखौ मायो। आराम गिदिर होबासो जागोनलै। Jangan. Tahan ini. Slow जायोना बुस्थुफ्रा।
स्कुल गया था मौसम स्कुल गया 샤비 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 langsung aja Ilalis ya bihin masa ya gue bisa kayak kan fuka dong lah kudu milih mau barang asli Hai, surga ya, kamu aja. 밥 털어봐 이제. 야,
ถ้า
đâu nè. Mater. Ai. Anh ăn cứ nữa. Mami 찾아볼 테니까. 그만 자나고 자크. 밀리코 홀라이. Hả? 밀리코 홀라이. 사이요. Mình khó. 밀리코 홀. Hả? Trần đúng đúng. Xin ăn thằng năng thấy lười. À Trần. Wow. Tôi xin. Speed karıbrao nào. Dạ. Halang pada speed karılı bırakını. Hey. Tôi cần đi bà bê. Nè. Relaxing. Sen काटते बेटा गिला वो Tôi khát. 이제 와도 보이더래. Đi thầu vào trong trần nè. 대신래, 대신. 가르 손하고 있는 사람. Ở bên là mắc kẹo. 의심이 들 테네. 와. 와, 왜 이래. Cứ thằng hai ba bà. 이사 가르바다에 난 가이나, 원래 하시는 간 가이. Con này thế nào? Thủ đô nam chị cái nào? 조로난 뒤에 이사 가르바다에. 잘라, 나이스라. 내가 아르 아파이, 아르 그스 strong. 내가 잘 아르 비하이. À bốc như thế nào? Ui, không muốn vào đây trên của nước bạn này, gà thằng bên này này, cứ chụp bạn này ơi, dù thẹp của bay mơn, dù thẹp của bay mơn nữa và hà của mơn, bốc mà đây, dù thằng mình nó gà, dù thằng cứ chụp bạn này, dù thẹp của bay mơn này, cái này hà sao mà thế, cái cũng là cái chụp bạn này này. Uzlang mana? Rame.
बुङा जुथा बे थांबाय नाय ट्रेनखौनो बारनाय जुथाया गग'बाथाय जारला जायोलै फैयोना जुथाया गबाय स्पिड जाबाय एसे जुथायानो बारखायोनो आया सेरनो बावदों बाबा गोसाखा फासआव गोसा जायाना फासआव गोसाबा होथ्रोन हायो बिसोरो yes Iya daudi temennya. Daudi kumunasnya. Parkman kumunnya. Aslabali kumbang. Tidak kartu betayna. Daudi menbatai, maba kumunnya. Parkman kumunnya. Nung karena gitu nama. Karena gak. Karbang hanya akhirnya jalan karena. Ini. Balik sama saya. Ang balik sama saya senang tiba sih. Ya. Yanzap. Kenang wang kan deh. Nanti nak bilang gede, ni yang gila mana? Ayah. Hello. थांनाय नङा खोमालै दिनै फैया ओहो ओमफ्राय बुस्थुआलाय जोंना आं हरनोसै माबायाव वाट्सएपआव हरनोसै इउटुबा खारो वाट्सएपआव सोरनाव हरगोन जायखिया नोंनावबाबो जाबाय सोरनाव हरनांगौ हरनोसै दे हरदो होनबा आं हरनोसै दे दे गेलेनायलाय नों आं गियोलै नों गियो आं बेखौ मानसिखौ गियोना ओरै गेलेखायग्राखौ गियो गेलेखायग्रा आं माबा हरगोननो मा हरनो टिटिटिटिरि तेतेतेरे तेतेतेरे बैसागो जासिगोनलै मासों बैसागो गाबोननिफ्राय जासिगोन बैसागोआ ने बैसागु बोथोरावलै मा गाबोननिफ्रायनोलाय गाबोननिफ्राय जुगोन ना थामलिहानिफ्रायसो खोमा थामलिहा माबा मोसानो न' लुनांगौ ना
मोसानो लुनांगौथ' आरो स्टेज लुनांगौ स्टेज एखाने बनांगोन ना गोबाव नाङालै स्टेजाव बानायग्राफ्रा दसेनो हायोब्रा ओमफ्राय सानथाम थाबोनो हागोन सानथाम थाबानो हागोनथ' आरो आं माबा हरनो नागिरदोंलै नै आं नुवासैलै आं डकुमेन्टस हरनो नागिरदों बै सोरमोनथाय हा दं गोरानाव मोनसे थांबाय ओंखारदों मोनसे थांबाय मोननै थांबाय जाबायलै YouTube is not receiving enough video to maintain smooth streaming. Slow, biराद slow. जाया. जायालै slow. गारनायसो ओइ जे रकेट ओइ नायाखैना आङो नुवाखै नाय फै थानाङालै माबायो आन्दायो हा
P8 Oh
चला माबोरै जाखो
Pet.